गोजोन फुंबिलियाव आंनि बर' निउज लाइभआव नोंथांमोन बयखौ बरायनाय जाबाय। दायो आं नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो रादाब लानानै फैदों। नोंथांमोना रादाबखौ जोबजासिनो नायलांदो। थांनाय समबारखालि उत्तर गुवाहाटीआव आसाम पुलिसआ नायबिजिरनायाव नंखाय डक्टरखौ हमनो हायो। अनिल कुमार मुंनि सासे नंखाय डक्टरखौ हमनायजों लोगोसे आसाम पुलिसआ रोखायै फोरमायनानै होयोदि बिथांजों मावफाग्रा 6 जन नार्सखौबो हमनाय जादों होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होदों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बे अनिल कुमार नंखाय डक्टरा मन्जु मुंनि सासे हिन्जावखौ नंखाय फाहामथाय होदोंमोन होननानै सुलुङाव फोरमायनानै होदों। मन्जु मुंनि सासे हिन्जावा नंखाय फाहामथायखौ लानानै पुलिसनि खाथियाव थांनायलाय पुलिसआ बेखौ लानानैनो नायबिजिरनायाव अनिल कुमार मुंनि सासे नंखाय डक्टरखौ लानानै 6 जन नार्सखौ हमनो हादों होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होदों। मंगलदैनि सासे मेट्रिक आनजाद होगिरिया गावनि रिजाल्टखौ मोननायनि सिगांनो थांनाय समबारखालि गावनि जिउखौ फोजोबनानै लायो। मेट्रिक होग्रा फरायसानि मुंखौ राहुल होननानै सुलुङाव फोरमायनानै होनाय जादों। मंगलदैनि राहुल मुंनि सासे फरायसाया मेट्रिक आनजादखौ नांगौ बायदि गावनि बिमा बिफानि सिगाङाव पास खालामनानै दिन्थिनो हानाय नंला होननानै गावनि जिउखौनो फोजोबनानै लायो होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होदों। नाथाय राहुलआ मेट्रिक आनजादखौ 2nd डिभिजनाव पास जादोंमोन होननानै खौराङाव नखरनि बिमा बिफाया रोखायै फोरमायनानै होनाय जादों। गरेस्वरनि स्टेट बेंकआव मासे फिथिगम जिबौ हाबनानै बेंकखौ 3 घन्टासो बन्द खालामनाङो होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होयो। बेंकआव थांनाय मानसिफ्रा गासैबो 3 घन्टासो बायरावनो गसंनानै थानांदों होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै होयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला हाग्रा बिफाननि मानसिखौ लिंहरनानै हाग्रा बिफाननि मानसिया जिबौखौ गोबाव सम नागिरनायनि उनाव दिहुननो हायो होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनानै जायो। हाग्रा बिफाननि मानसिया जिबौखौ हमनानै हाग्रायाव हगारफिनदों होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनाय जादों। मैया चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे दैमायाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हायो। थैनाय सुबुंनि मुङा बिकास सूत्रधर होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनाय जादों। बिकास सूत्रधरनि न'आ 2 नं आइफवालियाव होननानै गामिनि मानसिफ्रा फोरमायना होनाय जादों सुलुंनि गेजेरजों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बिकास सूत्रधरा मिस्ट्रि खामानि मावोमोन होननानै सुलुङाव रोखायै फोरमायना होनाय जादों। नाथाय बिकास सूत्रधरा माबोरै थैखो माबोरै बिदि जाखो बेखौ दासिमबो हमनो हायाखै होननानै सुलुङाव रोखायै फोरमायनाय जादों। बिकास सूत्रधरखौ दायो पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। मोनसे मोजां खौरां, बङाइगाव जिल्लानि सेन्ट जेभियार इंलिश स्कुलाव मैयानिफ्राय इउपिएससिखौ गिबियै फोरोंजेनो। नोंथांमोनाबो सोरबाफोर इउपिएससिखौ सोलोंथाइ लानो गोसो दङब्ला नोंथांमोना बङाइगाव जिल्लानि सेन्ट जेभियार इंलिश स्कुलाव सोलों लानो हागोन। BTRनि EM अरुब कुमार बिथाङा थांनाय साननैसो सिगां सिनाय मोनै दुथांफोरजों गुलि गावजानाय क'क्राझारनि सुनिल मण्डल आरो चिरां डिस्ट्रिक्ट आमथेखानि अनिल ईश्वारीखौ बङाइगावनि लवार आसामाव फाहामथाय होबाय थानाय समाव खबर लाहैयो। बिथाङा गुलि गावजानाय सुनिल मण्डल आरो अनिल ईश्वारीखौ खबर लानायजों लोगोसे बिथांमोननो देहा फाहामथाय लानो थाखाय 50,000 अनसुंथाइ होदों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै फोरमायनानै होदों। BTRनि EM अरुब कुमार बिथाङा लोगोसेयैनो खावलायोदि आसाम सरकार BTR सरकारखौ दुथांफोरखौ थाबैनो हमनानै साजा होनांगौनि दाबि दैखांदों। आसाम सरकार BTR सरकारखौ खावलायनायजों लोगोसे आसाम पुलिसखौबो खावलायोदि बिथाङा थाबैनो दुथांफोरखौ हमनानै साजा होनो थाखाय बिथाङा आसाम पुलिससिम खावलायनाय थायो। नोंथांमोन दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नायदो। खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायना लादो, जेन' नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ लानानै आं बेबायदि रादाबखौ लाबोबाय थानो हायो।